सोंखारिलायनाय नुनो मोनदों बे जोंनि जाथिनि थाखायनो मोजां नङा दासान्दि जेरैहाय दिपेन बर'खौ लानानै माखासे बर'निनो सानै दैदेनगिरिखौनो आं बुंगोन दैदेनगिरि नङा बिसोरो क'क्राझार ओनसोलनि आं मुं मख'ला बे सानै सानफ्रामबो माने कन्टिनिउआस मोनसे एटाकखौ नुबाय थादों आं बे दिपेन बर'नि सायाव एटाक खालामाखै बे जे फैगौ 2-3-4 फेब्रुवारि 2024 मायथाइनि बे सानाव सानथामनि हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि जि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय गलाघाटनि भेलिसालाव जानो थांगासिनो दं दिनै बेनिनो आङो अन्थाइ खाम्फा गायसननायनि मोनसे खाबु मोनदों गाहाय आलासि महरै आरो बेनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावो मानो होनबा बे खाबुखौ आंनो होदों बे गलाघाटआव थानाय बर' रायजो राजाफोर आरो बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि मददजोंनो बे जथुम्माखौ जाफुंसार जाहोनो हानांगोन आं बेखौनो आसा खालामो बे ओनसोलनिफ्राय आसामनिनो सासे मन्त्रि अजन्ता नेउग बायदेव बेबो दङ आरो बिश्वजित फुकन दङ बिथांमोनजोंबो आं रायलायदों मृणाल शइकिया बिथांमोनखौबो बुंगोन जे जथुम्माखौ जाफुंसार खालामनायाव जाहाथे बिथांमोना मदद होयो दा दुलाराय बर' फरायसा होनबा मोनसे जोंनि बर' माहारिनि मोनसे जिउ लामा बायदि होनजायो लाइफ लाइन खारन जेसेबां माने सोमावसारनाय जालांबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो बयनिख्रुइबो लावसिन सोमावसारनाय जालांदों होननानै बुंजायो राजखान्थि बिथिं रांखान्थि बिथिङाव आरो हारिमु आरो धोरोमनि रैखाथिनि बिथिङाव राजनैतिक बिथिङाव बे अधिकार मोननायनि सोमावसारनाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायानो बयनिख्रुइबो जाफुंसारसिन दिनै जा एसे मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायजोंनो जादों होनजायो BKWACआबो दिनै बुंनो थाङोबा बे 2020 मायथाइनि सुक्तिजोंनो फैनाय दा बे हिसाबै जों साफ्रोमबो बर' फिसाफोरा गोसो गोरबोनिफ्राय एबसुखौ मोजां मोनो आरो जोनोम जानाय लोगो लोगो सासे सासे बर' फिसाफ्रा एबसुजों सोमोन्दो जायो होननानै आङो सानो माने बेखौ अनसायनांगौ दैदेनगिरियाथ' सोलायबाय थागोन मुङा आलादा जागोन मानसिया आलादा जागोन नाथाय एबसुआथ' बेनो बे थागोन जोङो माब्लाबा राजनैतिक खारनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सावरायनो थांनानै बा सोंखारिनो थांनानै ओरैबायदि पर्यायाव गाज्रि रोखोमै मोनसे सोंखारिलायनाय नुनो मोनदों बे जोंनि जाथिनि थाखायनो मोजां नङा दासान्दि जेरैहाय दिपेन बर'खौ लानानै माखासे बर'निनो सानै दैदेनगिरिखौनो आं बुंगोन दैदेनगिरि नङा बिसोरो क'क्राझार ओनसोलनि आं मुं मख'ला बे सानै सानफ्रामबो माने कन्टिनिउआस मोनसे एटाकखौ नुबाय थादों आं बे दिपेन बर'नि सायाव एटाक खालामाखै बे एन्टायार एबसुनि सायावनो एटाक खालामगासिनो खारन जेब्लासिम सासे मानसिया मोनसे आफादनि संबिधानिक पजिशनाव थायो बियो सासे बेक्ति जानानै थाया बे जि मावो आफादनि थांखिजों मावो आफादा जेखौ मोजां नुदों बेखौनो मावो दा बेखौ नाम लानानै सोंखारिदोंबाबो बे दुलाराय बर' फरायसा आफादखौनो सोंखारिगासिनो दङ आरो बेबायदि डिग्रियाव जिबायदि राव बाहायलायनानै सोंखारिलायनाय जादों बेखौ गोदो एबसुजों आरो PTCजों जेला डिफारेन्स फैलायलायदोंमोन जे माने PTCनि दैदेनगिरि बै समनि समर ब्रह्म चरन नार्जारिमोन समर ब्रह्म चौधुरिमोन जेरै एबसुनि नेताफोरखौ सिखाव दाखात गुन्दा लुच्चा बेबायदि होननानै रायोमोन आरो समाजाव बिसोरखौ सेस खालामनायनि मोनसे धमकि होयो दा बे एखे लेंगुवेजखौनो दिनै नुनो मोनदों आं माने बेबायदि पर्यायसिम थांफिनदों जों मोनसे सिभिलाइज बर' जाथिया आरो एबसुनि जारिमिनजों बै सानै मानसियाबो जडित दङ बै समाव एबसुखौ रायनाय समाव बिसोरबो रागा जोंदों आरो मुर्ति सावहोदोंमोन बिसोरो जाय एबसुखौ रायदों नाथाय दिनैनि दिनाव सासे एबसुनि आफादगिरिखौ सोंखारिनायनि आगोल बेखौ मानो साननो हादिया जे दुलाराय बर' फरायसा आफादखौनो सोंखारिनाय जागासिनो आं बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिफोरखौ बेबायदि थासारियाव गोख्रोङैनो गसंनो खावलायगोन आरो गोसो बायनोबो नाङा गिनोबो नाङा सासे सानै मानसिनि अनगायै दुलाराय बर' हारिया गोसो गोरबो सिंनिफ्राय सोरबा राजनैतिक अपोजिसनाव दंब्लाबो गोसो गोरबो सिंनिफ्राय खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो दं जियानो जा दिनैनि बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बै जानो गोनां जथुम्मा बेखौ जाफुंसार जाथों होननानै आङो मिजिंथियो आरो जाफुंसारगोनबो आरो फैगौ समाव आरो आं फैबावगोन बेखौनो खोथा होनानै
दिनै आंनि बुंनांगौआ बेनो।